भिडिअ नोंथांमोनखौ फिनखनसे बरायनाय रेसिपिनिखौ जासिहरबाय लोगोफोर जोंहा दिनै हाल जांख्रा आरोना दिनै जोंहा माइ गायनाया जोबथा बेनिखायनो दिनै माइ गायग्रा रुवानिफोरनो बायदिसिना जानाय लोंनाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना स' बेखौनो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायलांनो लुगैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला आं नोंथांमोननि एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै आं संनायखौ माहाय देखायनो दे नै बियो बुंनो हाला खुन्दिदो र' इथिं थांनि आं नै बियो माइब्रानि ओंखाम संदों लोगोफोर बे सिङावहा दै दङ ओमफ्राय नैबे सायावहा नै बेबायदि खालामनानै माइब्रा माइरंखौ संगासिनो दं आरोना ओमफ्राय नै बेयावहा दामजांसे संखांबाय लोगोफोर माइ गायग्रा रुवानिफोरनो होनो थाखाय नै दामजांसे ओमफ्राय आरो नैबे जाबाय लाव भाजा बेयाव माबा होबाय बेदर होबाय होआखै नै इयो बयलारखौ फ्राय एवनानै दोनबाय ओमफ्राय नैबे लाव जोगोनार ओंख्रियाव होगोन आरो ओमफ्राय आरो बयलार जायैया अमाबो दङ अमा बेदरा नै बिथिं बयलार जायैनि थाखाय अमा बेदर सङाखैनो नै सामब्राम हाना दोनदो बेयाव मा दङ बेयाव फानलु दङ बेयाव गरम आंखौ नुबा गाबलायगोन बिनिया ओमफ्राय बेयाव नै मा दङ जोगोनार जायैनि थाखाय बयलार मटर आलु भाजा दासो सम मोनदो ओमफ्राय नैबे फेनावहा नै बेयावबो दोनदो गुसु जानो थाखाय लोगोफोर दायो 10ता जाबाय दायो 12तायाव लांगोन नालाय गुसु जानो थाखाय फेनाव दोनदों आरोना लोगोफोर इथिं नै बाजैया संगासिनो जि गरमखा लोगोफोर सान्दुङाबो ओरैबायदि गोसा नै बयलार बेदरखौ होसिगोन बिदि माबा होबाला गेब्लेला आरो फोमोनखाना लाबाय आं दसे थाफैनो माबायदि मोनदों अरा नों आरो इमान गोबाव दहायनिफ्रायनो थाबाय थादो बयलारजों जोगोनार आरो मटर भाजा ओमफ्राय माइब्रानि ओंखाम लोगोफोर बेयाव गैला न' ए गैला होमबालाय जोब्बाय न' बिनिफ्रायनो जोब्बाय आं स्प्राइट माहाय लोंसैहाय गरम मोनबाय नों लोंमोनबा र' लांनि आं कारेन्ट थांबाय बेखौ बाजैनो हैनोसै आं लोगोफोर निमुखौ खैथासोआव हैनांगौथाय नैबेखौ आं लोंनोसै ओरैबायदि गरमखा लोगोफोर आयौ फैखानांगौ सच्चिबो मोनखाबाय दायो बेनो लास्ट नै भाजायाबो मोनबाय लोगोफोर बेखौ न' सिङाव लांनांगोन ना बैयाव ग्रोब दोनहैनांगोन ओइलाय दङ खासिखौ माबानो हमहोनो हागोन सानै हमबानो हागोन
निमुखौ सेबहोलांसै आं निमुबो सेबनि लोगोफोर निमु लांनोनो दुब्लियाव निमुखौबो सेबना लानोसै गिलास मोनसे लानांगौमोन बेयावहाय ओरै खोमाबानो लानाय जायासै सुख्रब जागोन मोनसेखौलाय नारें हानो मोनफैबाय मोनफैबाय गायग्रा जागा दानिया खुलिग्राफ्रा खुलिनो रोङा दे बोख्लायदो जागोन दे लोगोफोर नै जोंहानि दुब्लि फोथारा नै बिथिं दैया बिराद गेरखा आरोना ओमफ्राय बेखौ बारा मोजां गायनो हायासै नै बै आधा थाबाय बेखौ दायो गायगोन नामानो बेलासे ओमफ्राय बेखिनिखौ गायजोबखांबाय आरोना नै दैया जि गोदोरखा जादों लोगोफोर नै गायनो हायासै फिसालानि आसुगुर हाना होनो नागिरदों आरोना फिसालाया दायो उन्दुगासिनो दङ ओमफ्राय मा होनो आसुगुरा ओरैबायदि गोलाव गोलाव जाखाबाय दिनै हागोन गाबोन हागोन बिदिनो माने थायै थायै आसुगुरा ओरैबायदि गोलाव गोलाव जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा बे आसुगुरखौ हानानै होनो नागिरदों आरोना फिसालाया उन्दुगासिनो दङ र' आं देखायनो मोजां मोनो लान्थिथि उन्दुगासिनो दङ गरम नालाय लोगोफोर दा माने आङो लान्थिथिसो दोनगासिनो दङ माने गरमथार नालाय बोथोरा लोगोफोर दे बिदिब्ला आसुगुरखौ हाना लानो दे लोगोफोर